हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर एलबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय 𝐃𝐢𝐬𝐜𝐸। ओमफ्राय लोगोफोर बे 𝐃𝐢𝐬𝐜𝐸 आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मेन्डेला ब्रह्म बिथांजों लोगोसे लीना बसुमतारी बिथांमोनखौ। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथांजों लोगोसे अमर बिथां। कनसेप्ट डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों मालेन नार्जारी बिथां। टिअपिखौ होदों दिमासा दैमारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना साननैसोनि उनावहाय एलबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना साननैसो नेनानै थाथ'बानो जाबाय। दायो आं बिनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिप नोंथांमोना होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। स' लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।